खुलुमबाय लोगोफोर, नैबे भिडिअ'आ जोबोद दुखुनांथावबो आरो लाजिनांथावथाव। बिदिब्ला नोंथांमोनखौ भिडिअ'आव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै। अब्ला नोंथांमोननो आंनि बे भिडिअ'खौ स्क्रिनाव होनानै नोंथांमोननो आङो कल रेकर्डखौ होनो सानदों। थांगोन फन खालामै थांगोन जायगाखौ खोन्थाबानो जाबाय। औ जागोन दे आदा। लामा मेन रड सेरावनो जायोना नोंसिना? आंबो कल खालामफिनबाय थादों। दहाय हरदोंमोन नायनानै नामा लादो। आदाया? औ उदालगुरि। दा आदा। नोंथांमोना भिडिअ'खौ स्क्रिनाव नुखाबाय। गोबाङानो मिथिखागौ रिमि बिनानावनि बागै। बिथाङा माखासे उसुबिदायाव गोग्लैनानै दङमोन। बिथांनि देहाया लोमजानायजों माखासे सैनांदोंमोन। बेफोरबायदि समाव जोंनि माखासे बर' रायजो राजा गुवार गोसोनि सुबुंफ्रा बिथांनि थाखाय माखासे मदद एबा हेफाजाबफोर हरदोंमोन। आरो बे मदद हरनाय समावनो ओरैबायदि मानसिफोरबो दङ लोगोफोर, उल्थासो हेफाजाब होनो नागारै उल्थासो बैफोरबायदि मानसिखौ मानसि होननानै बुङाब्लाबो जायो होननानै आं सानो आरो। दिनै बिथांनि सैनांनाय दुखु खस्थ'खौ नुखानानैबो मा गोसोयै उल्था बिथांखौ ब्लेकमेल बा स्केम खालामनो मा गोसोयै हाखो? मा बेनाव मानसिनि साननाय गैया नामा? ना मानसियानो नंखाय? बेफोरबायदि दुखुआव गोग्लैनाय सुबुंखौ हेफाजाब होनो नागारै उल्था भिडिअ'खौ नुनानै जोबोद गोसोआव दुखु नांदों। गाव हेफाजाब होनो हाया। सैनांनानै थानाय सुबुंफोरखौथ' गोजोनै थानो मोना। मानो बेफोरबायदि माइनावहाय सानसे नोंनावबो बे सैनांनाया जानो हागौ। जों मानसि हिसाबै रावबो मोजाङै थाबाय थाया। सानसेब्लाबो लोमजागोन साजागोन, बेमार आजारा बयनावबो जाखायो। सानसे नोंनिबो मददनि गोनांथि जागोन। अब्ला बे समाव नोंनावबो बेफोरबायदि नोंखौबो उल्था बेफोरबायदि बानायोब्ला नों बेसेबां दुखु मोनो? अब्लासो नों बै समाव गोसोखांगोन ना, आं बेफोरबायदि बानायदोंमोन। नङा लोगोफोर, माब्लाबाबो गुबुननि सैनांनायखौ नुनानै दा मिनि। आं बेफोरबायदि जाया होननानै माब्लाबाबो दा सान। माब्लानि समाव मा जायो रावबो मिथिया लोगोफोर। बेनिखायनो बेफोरबायदि स्केम खालामनाय, ब्लेकमेल खालामनायखौ नागार, गोजानाव था। अब्ला लोगोफोर, आं भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै। बुंनांगौथ' गोबां बाथ्रा दङ। दा आजिखालिथ' बयबो साननो हाग्रा, बुजिनो गोरों जोबखासै। एसेनोसै लोगो। जुदि चेनेलाव गोदानब्ला फल' खालाम, सापर्ट खालामनो थाखाय बाय।